माजबाद पुलिस आरो 23 नं एसएसपीनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय माजबाद पुलिस आरो 23 नं एसएसपीनि जथाय अपारेशनाव 110 किल'ग्राम गान्जा हमनो हादों। पुलिसआ गान्जा फालांगिरिखौ खायो। गान्जानि रायजो गेजेरारि हाथाइनि बेसेना 11 लाख रांसो जागोन। लालपुरनि 23 नं एसएसपीनि मोनसे सिक्रेट अपारेशनाव माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय निजोरा सुदेमपुरी गामिनिफ्राय गान्जाखौ जब्द खालामनाय जायो। पुलिसआ गान्जानि फालांगिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुङा अरुणाचल प्रदेशनिफ्राय गान्जा लानानै फैदोंमोन। जेब्ला बिथांखौ पुलिस आरो एसएसपीनि मावथिफोरा गान्जाजों लोगोसे हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय गान्जा फानग्राखौ माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय निजोरा गोजोनपुरी गामिनि थागिबि थाजिम बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। जब्द खालामजानाय गान्जानि गेजेरारि बाजारनि बेसेना 11 लाख रांसो जागोन। माजबाद पुलिसआ जाथायनि सायाव 62/25 नं केसआव रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाइ, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि कालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।